नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मुदुमफुल बिबारनि रेसिपि लानानै फैदों। खुलुमबाय, आं अनसुमै। बिदिब्ला फैदो रेसिपिनिसिम थांनोसै। मुदुमफुल बिबार रेसिपिनि थाखाय जोंनो नांगौ दावदै दैब्रै, ओमफ्राय मुदुमफुल बिबार सायना लानांसिगोन दायो। बिनिफ्राय सामब्राम दरनै स्लाइसआव हानानै लादों आङो। बिनिफ्राय सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु पाउडार, संख्रै टेस्टनि हिसाबै, ओमफ्राय हालदै सामससे, बानलुआबो सामससे लादों आङो। सामब्राम गुफुरखौ दरसे लादों आङो। फैदो बिदिब्ला मुदुमफुल बिबारखौ सायग्रोनोसै। नैबे बिबारखौल' होबानो जाबाय आरो बेबायदिनो। बासिखांबाय नै, सुनानै लायनोसै। सुना लाबोबाय नै, दायो गेस अन खालामनोसै, एवनोसै। अरखौ फोजोंबाय नै, गंसे टावा फज'नानै होबाय, बेयावनो एवसिगोन दायो। टावाया गुदुं जाबाय, दायो थाव होनोसै जोङो। थावा गुदुं जाब्लासो होनोसै मुदुमफुल बिबारखौ। साराया दुंबाय नै जोंहा, दायो मुदुमफुल बिबारखौ होनोसै। बिबारा फ्राय जागौमानि जोङो सामब्राम गुफुर, हाइजेंखौ देनानै लानोसै थबसियाव। नायबावसै। फ्राय जागासिनो आरो नै, हाइ फ्लेमावहाय फ्राय खालामदों आङो। नोंथांमोना रेसिपिखौ न'आव बानायनानै जा, जोबोद गोथाव जायो। दायो जोङो अरखौ फिसा खालामनानै दसे फ्राय जाहोनोसै। बिनि उनाव बेखौ बोखांनोसै। फ्राय जाबाय नै, बोखांना दोनसिगोन दायो जोङो। दोननोसै नै। नै बिबारखौ एवखांबाय आङो, दायो दावदैजों एवनोसै। नै टावायाथ' गुदुंखामोन नालाय अलरेडि, दायो जोङो थाव एसे होबावनोसै सामब्राम एवनो थाखाय। जेरावबो मोजाङै फोननानै लागोन नै थावखौ। अरखौ गिदिर खालामनानै होनोसै। सामब्राम गुफुर, हाइजेंखौ दिहुननानै लानोसै आङो डिसआव। थावा दुंबाय जोंहा नै, दायो सामब्राम होनोसै।
अरखौ गिदिर खालामनानै होदों आङो। संख्रि एसे होनोसै सामब्रामाव नांजासे। बेनिफ्राय हालदै होबाय। हालदै होबाय आङो। एसे कालार चेन्ज जाबाथाय जोङो जिन्जार गार्लिक पेस्टखौ होनोसै आरो। सामब्राम गुफुर हाइजें देना लाखादोंमोन नालाय आङो। कालाराथ' चेन्ज जाहांबाय नै। हालदैखौ होनाय लोगो लोगोनो पियासआ खामनो स्टार्ट जाखायो। कालारखौ चेन्ज खालामो। दायो जोङो जिन्जार गार्लिक पेस्ट होनोसै। जिन्जार गार्लिक पेस्टखौबो मोजां एवना लानोसै। बिनि गोथां मोनामनायखौ फोजोबना लानोसै आरो जों एवनानै। दायो मोदोमसिगोन आरो नै मोदोमबाय। दायो बानलु पाउडारखौ होनोसैलाय। अरखौ फिसा खालामना होनोसै जों बानलु पाउडार होगोन नालाय। बारा लायाखै आङो बानलु पाउडारखौ। अरा फिसा दङ। दायो मुदुमफुल बिबारखौ होनोसै। मोजाङै एरना लाबावनोसै। जा मोजां जाखाबायना। जाय बिथांमोना मुदुमफुल बिबार जानो गोथाव मोनो बेथ' लुगैखासिगोनानोसै। ओमफ्राय जायबा जाया बेबो लुगैगोन आरो दिनै मुदुमफुल बिबारनि रेसिपिखौ नायनानै। नोंथांमोना थारैनो संनानै जा न'आवहाय। ओमफ्राय संनानै माबायदि मोनखो, जानानै माबायदि टेस्ट मोनखो बेखौ फोरमायनो कमेन्टआव दाबाव। दायो दाउदै होनोसै। अरखौ फिसा खालामनानै लादों आङो। दायो दाउदै होनोसै। दै एसे होबाय। दै 2, दै 3, फिनिश। दायो अरखौ गिदिर खालामना होनानै मोजाङै एरना लानोसै जोङो। जाहाथे जेरावबो दाउदैया नाङो मुदुमफुल बिबाराव बेबायदि मोजाङै एरना लानांगौ आरो। अरखौ गिदिरैनो हो बे समाव, मानो होनबा दाउदैया मोननांगौ। जोबोद गोथाव जायो, नोंथांमोना ट्राइ खालामनाय। आंनि रेसिपिखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव फैफिननानै लिरबानो जाबाय आरो रेसिपिया थारैनो गोथावमोन ना गोथाव नङामोन। खेबसेबाव एरनोसैलाय जोङो। नै मोनहांबाय। अरखौ गिदिरैनो दोनदों आङो। दायो जोबजासिम आङो गिदिरैनो एवगोन आरो, मानो होनब्ला दाउदैयाल'सो मोननांगौ नालाय। ओमफ्राय रेडि रेसिपिया।
उन्दै उन्दै बे गथ'फोराबो जागोन आरो बेबायदि एवनानै होब्ला ओरैनोबाथ' गोखाखौ जाया दानि गथ'फोरा भेजिटेबोलखौनो जानो नागिरा नाथाय बेबायदि एवना होब्ला जागोन आरो रेडि जाबाय नै आङो गेसखौ टार्न अफ खालामसै अरखौ बन्द खालामसै आङो मोनबाय जोंहा मुदुमफुल बिबारा रेडि जाबाय जानो थाखाय वाव इसिबां समायना नुदों नायलाय दायो बोखांसै आं नै रेडि जाबाय नै जा मोजां फ्राय जाखाबाय दालि ओंखाम बानायदो बेबायदि मुदुमफुल बिबार एवना लादो मा बेदर नांबावगौ आरो ना नै रेडि जाबाय भेरि बिउटिफुल ना इसिबां मोजां नायलाय सोर जानाय नङा बेखौ नोंथांमोना आंनि मुदुमफुल बिबारनि रेसिपिखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै बाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन